हेल' गाइस खुलुमबाय आरोबाव बे दिनैनि भिडिअ'आव लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय आरोना थ' गाइस दाखालि आं जिहेतु बुंखादोंमोन नोंथांमोननो बेंगलराव थैदोंमोन ना सासे मोजां मिथियाव दिनै बिनि माबा आधार कार्ड माबाखौ मोन्दों थ' गाइस बिनि मुंखौ आं दाखालि खगेन बसुमतारी होनलांदोंमोन मोजां मिथियाव ना थ' बिनि मुङा खगेन्द्र ब्रह्म आरोना खगेन्द्र ब्रह्म बयनिख्रुइ दुखुनांथावनासिन खौराङा बेसो जे बेहा सासे हिन्जाव दंखायोमोन आरो बे हिन्जावा माने गोरबोआव सासे गथ' दङ थ' बियो 9 मास जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन थ' बियो गावनि बिफाखौ नुनाय नंला आरो न'खरावबो गोबां माने गोरिब जाहैदों थ' फैनायाबो खस्थ'नि जुनैनो माबा मोनसे लांनो हागोन खोमा होननानै मास मोनथामसो मावनानै थांफिननायनि बिथाङा हिन्जावनो खौरां होबोदोंमोन जाहैदों थ' नाथाय बेबायदि फैनानै बेबायदि जागोन होननानै सोर मिथिनो सोरनि जिबनाव बबे समाव मा जायो रावबो बुंनो हाया आरो बेखौ बियो थैदोंमोन जाहैबाय थांनाय समफोर हराव आरोखि फुङाव बिथाङा रुंसारि जायो बेनिफ्राय दिनै 11 तारिख फुंनि 8:40 8:40 टेक अफ आरो फ्लाइटआव गोजौजों लांदों फ्लाइटआव लांदों गुवाहाटि एयारपर्टसिमहालागै बेबायदि आरो स' गाइस बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसनाबो बहुत सहाय खालामबाय थ' बिनिनो बेंलाइ ब्रादारा माने रायज्लायनाय फन रायज्लायनाया आरोना बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो नायलांबाय थादों नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो खुलुमबाय सार खुलुमबाय दा सार बे दाख्लै थैस्लु दोननायनि खौरांखौ एसे बिजिरना होदो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि प्रेसिडेन्ट आंनि मुङा रन्जित औवारी थांनाय 9 तारिख खालि फुंनि 6:45 टाइमाव बिथां खगेन्द्र ब्रह्म होननाय सासे जोंनि बर'नि सासे फंबाया आसखान्दा जिउ गोमानाङो माने बिनि जिउ गोमानायनि जाहोना जाहैबाय फुङाव 6:45 समाव 6:30 आन्दाराव 6:45 7:00 आन्दाराव जादों बे घटनाया दा मिथिनो मोननायाव हार्ट एटाक जादों लोगोफोरनि मेगनावनो बिनि जिउआ गोमालांनाय जादों आरो दा बिथांखौ खाथिनिनो बेंगलरनि आन्दाराव थानाय पार्टिकुलार एरिया एम.एस. रामाया हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन नाथाय अलरेडि बिथाङा डेथ जाखाबायमोन दा बेनिफ्राय बिथांनि गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय बे हस्पिटालावनो दोननाय जादोंमोन 9 तारिख सानसे दोननानै ओमफ्राय मैया फुंनिफ्राय जोङो प्रसिजारखौ खालामदों बिथांनि पस्टमर्टम खालामनायनि प्रसिजारखौ जोङो पुलिसाव एफआइआर होनानै पुलिस स्टेसनाव एफआइआर खालामनानै आरो बिथांनिनो न'खरनि गावनिनो आंगो बिहाव हायद्राबादाव थायोमोन बिथाङा सफैनायलाय जों बे प्रसिजारखौ खालामनो हादों ओमफ्राय जोङो फुंनिफ्रायनो बेहाय जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि जोंनि मावथि बिथांमोनखौ लानानै आं बे खामानिखौ मावदों जयैनो जोङो दा पुलिसाव एफआइआर हैनानै आरो पस्टमर्टम खालामनानै बेलासिनि 6:00 जों डेड बडिखौ मोननाय जादों ओमफ्राय बेलासिनि 6:00 डेड बडिखौ मोननानै ओमफ्राय आं सानदोंमोन मैयानि मोनाबिलिनि फ्लाइटजोंनो आं दैथायहरनो होननानै नाथाय फ्लाइटखौ मोनस्लाबनो हायैयाव दिनैनि फुंनि 8:40 फ्लाइटजों बिथांनि गोथै सहखौ जोङो गुवाहाटिसिम जों दैथायहरनो हानाय जादों दिनै फुंबिलियाव दा बिथाङा दतमा थुरिबारि होननाय गामिनिमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय बिथांनि बिजिनि गामिया आं खोनानो मोननायाव आमिगुरि साइडनि होननाय खोनानो मोनदों आं
आमगुरि रानि जरानि होननानै आं मोजां खोनानो मोनदों। दा मोजां सहैबाय गोथै देहाया आरो गुवाहाटिनिफ्राय गावसोरनिनो गामिनि हेल्थफोरा एम्बुलेन्स लानानै दंहैखायो दा बिसोर पिकआप खालामनानै लांनाय जासिगोन आरोखि दा दुखुनांथाव फाथायहरदों सार गोथैखौहाय दिनै दहाय फुंनि फ्लाइटसो मोननाय जादों 8:40 फ्लाइटजोंसो जों फाथायहरनो हानाय जादों। मैयानि फ्लाइटखौ जों मोनस्लाबासै मोनानायाव एसे लेट जानायलाय पुलिसनि प्रसिजार खालामनाया एसे लेट जानाय जादों। दा पुलिस भेरिफिकेसन लानायाव एसे लेट जानाय जादों। गोबां माबा प्रसिजार दं नालाय बेहाय दा गोबां लेट जादों। बेनि थाखाय जों मोनानि फ्लाइटखौ हास्लाबासै आरो दा आं दहाय फुंनि फ्लाइटखौ बुक खालामनानै हरनाय जादों। आंनि फोरमायनांगौआ एसेनोसै दा बिथांनि डिभेटि स'आ सहैबाय दा गामियाव दा मोजाङै मोजां बिथांनि जिउमाया आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनहैथोंसै। ओमफ्राय सार बे गोथै फाथायहरनायनि खरसफोरखौ दा बिथांनि खरसाखौ दा कम्पानि जोंनि नारसिननायाव गावनि मावनाय कम्पानियानो होनाय जादों गोथै सहखौ दिहुननायखौ। दा गासिबो डक्टरनि पुलिसनि गासिबो पस्टमर्टम खालामनायनि खरसाखौ गासिबो बे कम्पानिनिफ्रायनो होजोबनाय जादों आरो। बेसेबांसो खरसा थांखो गासै 60,000सो खरसा जादों। न'सिम सहैनाय ना? न'सिम सहैनायखौ हायासै बे गुवाहाटिसिमल' सहैनाय। दा न'नि गुवाहाटिनिफ्राय लांनायखौ गावसोरनि न'खरनि मानसिया होनांसिगोन बायदि आं नुहुरदों। मानो होनबा माबा कम्पानिनि मालिकआबो एथ'ग्राब दानजोबासै जोंना नारसिनबाय थाब्लाबो। दा खुनुरुखुम गुवाहाटिसिम सहैनायखौनो बे हेल्प खालामनाय जादों आरो जोंनि थाखाय। दा न'खरावबोथ' खोनानो मोनदों बिराद बे माबानो हिनजावा होननानै खोनानो आं खोनानो मोननायाव न'आवबो हिनजावाबो दा 8-9 मासनि प्रेगनेन्टआव दंनो, डेलिभारि जाहां जानानै दं। दुखुनांथाव बाथ्रा बेखौ खोनानो मोननायाव जों जोबोद दुखु मोनदों। आरो न'खरावबो जोबोद गरिब न'खरनि मानसि। दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंहा जेबो हेल्प मोना। बेफोरबायदि दुखुनांथाव खैफोद आफोद जायोब्ला जोंहा जेबो एसेबो जों सहाय मोननाया जोबोद दुखुनांथाव जायो। मा खालामनो दा जोंहाबो खामानि मावनो होननानैसो खामानि मावनानैसो जायो जोंबो खुनुरुखुमै जों बेंगालर सिटियाव थायो नङा होमबा? दा जोंबो हेल्प बेफोरबायदि समाव गोबां रां हेल्प खालामनो हानाय जोंनावबो एथ'ग्राब माबा गैया, जोंहाबो गोहो गैया। दा बेबायदि जोबोद दुखुनांथाव जायो। दा बेबायदि हथातखरि जानाय समाव जोंहा जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंहा सहाय मोना आरो बेनो मोनसे दुखुनांथाव। जोंनि बेंगलराव थानाय एबा कर्नाटक हालामाव थानाय गासिबो जोबोद दुखुआव दं आरो बिनि थाखाय। दे होमब्ला बिदिनोसै सार, गोजोननाय थाबाय। दे सार, थेंक इउ। थाखाय